बिराद मोजां मोनबाय दिनै जों खेबथाम खेबब्रै जाबाय आं खेबब्रै जाबाय खयथानिफ्राय आराम्भ खालामो नोंथाङा 6टानिफ्राय बेसे गोबाव लाखो दायो 2 घन्टा लादों गाखोनायाव आरो दा ओंखारनायाव 2 घन्टा जाहैबाय गासै थाखोबसे जायो सौहैजासिम मन्दिरसिम मोनहैनो मोनबा फार्स्टआ दा फैदों दा फैगासिनो दं दहाय एसे खममोन दाथ' गाखोगासिनो दङ नायहरनाया जाफुङो होननानै बयबो गोसो मोदोम लानानै फैयो गोसोआव गोजोननाय मोनो गाखोनो हाबा दाथ' सान्दुं दुङैखाय मोजांसो जाबावदों गोलोमा माबाया मोजाङै गाखोनो हादों बयबो गोलोमा माबाया गोजौआव मा दङ आदा ओरैनो गोजौआव ओरैनो मन्दिर मोनसे दङ बेनिफ्राय जोंनि बे बर' माबानि खेराइ बाथौ फुजा खालामलाबायो बेवहाय बांसिन थाङो आरो जोबोद गोजोनथाव नोंथांमोन दिनै माने निउस लाइभनि नोंथांमोनखौ बाहाय फैनो हानायखाय आं दिनै नैबे बावखुंग्रि दिनै बे हाजोनि सोमोन्दै आंनाव सोंनायलाय आंनि दा फंनैसो बुंनो नागिरदों दिनै जोंनि जोबथा संक्रान्ति सैत्र मास जोबथा दिनै संक्रान्ति दिना दिनैहाय जोंहा बाहाय मोनसे फालन खालामो बेहाय गोदोनिफ्रायनो जोंनि बर' हारिया हाजो गाखोनो लोंहोर लोंहोर बयबो रायजो राजाफ्रा गथ' गथाय हिनजाव हौवा बोराय बेन्थ बयबो बिथांमोनहा गाखोबोयो नैबे जोंनि बावखुंग्रि हाजोआव बे गोदोनिफ्रायनो परम्परा बिनिफ्रायनो दिनै बाहाय मन्दिर दङ आइ आफा दङ बिसोरखौ दर्शन जानो होननानै लोगो हमनो होननानै थाइसे थाइनै रां होनानै बिथांमोना सिबिलाङो बेनि थाखायनो दिनै बे फोरबोखौ दिनैसिमबो खुंगासिनो दङ जों बर' हारिया बे फोरबोआ जाहाथे आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन जालाङो बिथांमोना बेखौ साननानै जोङो रायजो राजाखौ बोसोरे बोसोरे नैबे फोरबोखौ खुंनाय जायो बे फालिनाया दिनै गोदोनिफ्रायनो फालिबोनाय हिसाबै गोदोनि जोंनि आयं आबौमोनहा जेरै सैथोखौ फालिबोदोंमोन बिथांमोननि फालिबोनायाव सैथोआनो जालांदों दिनैसिम बावखुंग्रि बिमा आरो बेहाय बहुद दिनै मामा बावनासा देरा दङ दिनै बाव आफा दङ बेहाय बायदि मैया बिदिनो मामा फारौ हख्ला दङ बेफोरखौ लानानै गोदोनिफ्रायनो बैयाव बलराम दाब्रि दङ बेफोरखौ लानानै गोदोनिफ्रायनो खुंबोनाय बेफोरो जाफुङो सैथोजों जुदि साननानै सिबिलाङोबा सोरनियाबा बेफोराव जाफुंहैयो खोथाया जाहैबाय मा दा जोंनि बावखुंग्रि संक्रान्ति दिनखौ पालन खालामनायाव गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनहा पालन खालामबोदोंमोन दा बे हिसाबै जोंनि बर' सुबुं पालन खालामनायजों लोगोसे लोगो लोगोनो दा गुबुन हारिफ्राबो नै दा सरकारिनि आयेन बायदियै बिथोन होनायजों दा गुबुन हारिफ्राबो लोब लोब गाखोफानो लामा लादों दा बे बिथोन बायदियै जोङो बे बावखुंग्रि संक्रान्ति दिनखौ पालन खालामो आरोखि गोबां बोथोर गाज्रिब्लाबो फैदों मानसिफ्रा गाव गावनि गोसोखौ सैथो भाबै सैथो लानानै पालन खालामनो फैदों फोरबो बे बावखुंग्रि संक्रान्ति फोरबोखौ पालन खालामनो होननानै बर'आ मोनसे रायजो मोनथाय मोननांगौखौबो दासिमबो मोनफुंनो हायाखै बिनि थाखाय बयबो लोब लोब हास्थायनानै नैबे बैसागु बिदाय संक्रान्ति दिनखौ पालन खालामनो बिदाय हरनो थाखाय आग बारायबोयो बाहाय जेनेबा दिनैनि गोथार दा बे बिबुंथिखौथ' आङो स्पष्ट भाबै मोनदांस'नो हाया दा बेखौ जाय मानसिया देवसिगिरि बे मानसिया स्पष्ट भाबै बुंना होनो हागोन आरो गोजोनथाव खौरां नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना नोंथाङा जिंगा दासि बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला
बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं, जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन गुबुन रोखोम आगरनि दख'ना, जेरै आगर गुबै, आर'नाइ, फारौ मेगन, दावराइ मोख्रेब, बिदन माथा, बिदन आगर, जिं आगर, इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि। गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।